हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैदों। दिनै बैसागोनि दोंसे कभार भिडिअ जादों। बे भिडिअआनो जाबाय खान्थाल मादानि दख'ना गाननाय होननाय। बे भिडिअखौ साननो हागौ जे आंनि चेनेलाव नागारगोन होननानै, नाथाय बे भिडिअखौ आंनि चेनेलाव नागारनाय जानाय नङा। दयाल बसुमतारी चेनेलाव नागारनाय जागोन। आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै होखाबाय। नोंथांमोना बे चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय। बे भिडिअखौ 6 थारिखआवनो नागारनाय जागोन। नोंथांमोननो आङो बेनिनो मोनसे भिडिअ फिसा क्लिप सालायनानै होनि। नोंनो नामा सना आं मेगन खेबनाय हायनारिया आं लोगो मोननाय मोजां जादों। आं मैया नायदोंमोन। दा नोंथांमोना हमनो हाखाबाय जानांगौ भिडिअ एलबामा माबायदि जागोन। ओरै मानसिफोरा लगाय गथाय दङ। हेलासिगुरिनि, बान्दोगुरिनि, आटखारिनि बेबायदि लोगो नांनानै बानायनाय जादों आरो बे कभार भिडिअखौ। जोबोद मोजां जादों आरो मोजां मोजां स्टेप दङ। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय। बिथांमोना दयाल बसुमतारी होननाय चेनेलाव नागारगोन बे भिडिअखौ। दिनै नङाबा गाबोन बिथांमोना नागारगोन। नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय। दा बेबायदि उन्दै उन्दैखौनो कभार भिडिअआव समायखायो आरो हारिमु सिबिनायाव उन्दै गेदेरजों जेबो खोथा गैया। लाजिनाङा, बयबो सिबिनो हायो। आं नुनायाव जोबोद मोजां जादों एलबामा। कभार भिडिअब्लाबो मोजां जादों। दा बे कभार भिडिअआ दयाल बसुमतारीनि दैदेननायाव जादों। शुटिंआ मैया जोब्बाय। दा नों मोसाया आं मोसाया जोंनि हारिमुवा माबोरै थांनानै थागोन? जोंनि हारिमुखौ सोर लाखिगोन?